আমাৰ বিটিচিৰ বাহিৰত থকা বড়ো মিডিয়াম স্কুলসমূহ প্ৰভিন্সিয়েলাইজ হ'ব লাগে बे लिरबाय माने बर' मिडियाम स्कुलखौ सरकारि बर' हारिया जोंनि जाथिनि थाखाय बाहायाखै बा जोंनि गामिनि थाखाय बाहायाखै जोंनि आइ आफा आइजोफोरखौ फोरोङाखै गावनो रोंदों गावनि रोंनायखौ गावनि गोसो सिङाव लाखुमानानै थादों। बयनिसिमबो खुलुमबाय नोंसिनिसिम दिनै नर्थ कामरुप डिस्ट्रिक्ट कमिटि इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेशननि सदबांसा लानायनि हाबाफारि बे हाबाफारिया जालांबाय आङो बरायगोन सेन्ट्रेल कमिटिनि जानानै बिथांमोना दिनैनि मेलनि गेजेरजों जाय सदबांसा लाबाय आफादगिरि अमल बर' आरो गाहाय नेहाथारि मन्टु बर' बिथांमोननि गासिबो टीमनिसिम आं गोसो गोथारै बरायबाय आसा खालामगोन सम आरो बोथोराव बिथांमोना गोरोबनानै जोंनि इउनाइटेड बड' पिपुल फेडारेशननि नोजोर आरो थांखि आरो माखासे डिमान्डफोरखौ मावफुंनायनि हाबाफारियाव जाहाथे बिथांमोना गोसो गोथारै मावलाङो बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम साबायखर बरायबाय। आच्चा मैया आं मोनसे चेनेलाव नुदों बड'लेण्ड रादाब होननाय थ' बे रादाबाव नुदों आंनि न'खराव CM भिजिलेन्सआ इउनाइटेड बड' पिपुल्स फेडारेशननि गोदान आफादगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारिनि न'खराव सिग्रोमनाय बे बाथ्राया बेथ' नंखाय जाय चेनेला बबे सर्सनिफ्राय बुंदों आं बिथांमोनखौ काउन्टार होदों बे सैथो नङा दा बाथ्राया जाहैदों आं न'खराव थांनानै सिग्रोमाखै दासिमबो दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानै मिहिनीश्वर बसुमतारी आरो बिथांनि दैदेननायाव आंनि सायाव CM भिजिलेन्स होदों प्रपार्टिनि सायाव आरो आंनि लिगेलनि सायाव दा गोबाव सम जाबाय थांनाय फेब्रुवारियावनो होदों बे फेब्रुवारियावनो होनाय बे लेटारखौ दिनैसो होदों दा बिथांमोननि CM भिजिलेन्सआव जा अबजेक्सन होनाय बा भेरिफिकेसननि आंनि सायाव दा आङो थांनाय सेप्तेम्बरनि 19 तारिखआवनो आङो बिथांमोनजों एपियार जादों आरो बिथांमोना आंनिफ्राय स्टेटमेन्ट लादों आरो मैयासिमबो बिथांमोना आंनि जा स्टेटमेन्ट आङो रिटर्न लिरहैबावदों बे रोखोमै दासिमबो बिथांमोना CM भिजिलेन्सनिफ्राय आंनि न'खर थांनानै बे रोखोम सालान खालामाखै नायगिदिङाखै आरो सिग्रोमाखै बे बाथ्राफ्रा नंखाय आरो बे बाथ्राखौ लानानै जोंनि इउनाइटेड बड' पिपुल्स सिगांनि दा इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसननि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीया दा प्रेसनि मिडियाजों जा माने फोसावदों बेफोर दुखुनांथाव बाथ्रा जादों बेनिखायनो आङो बिथांमोनखौ बुंगोन जाहाथे बिथांमोना काउन्सिलनि जानानै आंनिसिम CM भिजिलेन्स इनकुवारि खालामगोन बिथांमोना जेला अबजेक्सन होबाय खालामखागोनानो खिन्थु आंनि दासिमबो न'खर थांनानै न'आव थांनानै बे रोखोम खालामाखै हाराहास्ति आंखौ खालामाखै बे जोंनि सुबुंफोरनि गेजेराव रं मेसेज होनायनि थाखाय बिथांमोना सांग्रां जानांगौ जाहाथे बे रोखोमै बिभान्थि माखासे गुलाय गुजाय बाथ्राखौ बुङालासिनो जोंनि बर' रायजो राजाफोरनि गोसोआव दुखु जारलाखौ दाहो बिनि थाखाय बिथांमोनखौ आङो रोखा फोरमायबाय इयुनावबो जाहाथे बिथांमोना इयुन जाखिनि खामानि मावदों सैथो आरो माखासे लामाखौ लानानै बुंनांगौ जानला मानला बुंनाया बिदिखौ नङा। गिबियावनो नोंथांमोननि निउससिम गिबियावनो खुलुमना थाबाय लोगोसे दिनै जोंनि नर्थ कामरुप डिस्ट्रिक्ट रुरेल जोंनि गामि गामियाव जों दिनै मोनसे सदबांसा हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारियानो जाबाय मा मोनसे गोदान आफाद बे आफादानो इउनाइटेड बड' पिपुल फेडारेशन बेयाव जों दिनै गासै बे कामरुप डिस्ट्रिक्टआव थानाय मोनसे आफाद दिनै जोनोम जाबाय बे आफाद जोनोम जानायाव जोंखौ मिरुनिफ्राय फैनानै जोंखौ सदबांसा लानायाव जोंखौ मदद खालामदों आरो बिनि थाखाय बिथांमोनखौ जों जोबोद गोजोननाय आरो मिरुनिफ्राय फैदों जोंनि मानगोनां आफादगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि आरो नेहाथारि डक्टर बाबुल बर' नै जोङो दिनै कामरुप डिस्ट्रिक्टखौ जों दिनै दाबाय आरो साननैसोनि उनाव जों आन्सलिक कमिटिखौ दानानै जों लाहार फाहार खालामो जोंनियाव बेयाव मोननै आन्सलिक खालामनानै जों प्लेनिं खालामदों आरो बे मोननै आन्सलिकआबो जोंनि थाबैनो जाफुंगोन होनना जों आसा खालामो।